Hi, hello, welcome back to my YouTube channel. Suno munu gulu pulis upo sopo tonu tham kedeni gidam so video borna borta pai. Tarung thamu na jadi dini video ko na ini interest ba to chalo na ilang baita de chalo. लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबाय आरो जायफ्रानोखि बे भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट बा नायलांनो हागोन मानोना माखासे क्रिएटरफोरनि माखासे माबा फट' माबा खालामोना बेकग्राउन्डफोरखौ चेन्ज खालामोना बिनि थाखायसो मोनसे माबा मा होनो एसे हेल्प जागोन साननानै लाबोदों आरो जेनेबा सोरबा लोगोआ आंनो सोंहरबाय थायो ओंखायनो बेखौनो आं भिडिअनि जेरैनो मोनसे भिडिअ होखानो होननानै बिदिनो इउटुबावनो भिडिअ होखानो होननानै बिदिनो लाबोखाबाय गोबां भिडिअ दं रिमुभ खालामनाय थेवबो आंबो मोनसे भिडिअ खालामनानै बर'आव मोनसे भिडिअ हेल्प जागोन साननानै सोरनोबाबो सोरबा सासेनियाव हेल्प जाखागोन ना दा बेकग्राउन्ड चेन्ज माब्रै खालामो आं बिनि सोमोन्दै एसे बे भिडिअनि जेरै बुंलांगोन आरो सोरबा बेकग्राउन्डखौ माब्रै रिमुभ खालामो बिदिनो सोंहरो बिनिखायनो आं मोनसे भिडिअनि जेरै नोंथांमोननि सेराव दिन्थिलांनो नाजादों थ' दिनै भिडिअ माब्रै रिमुभ खालामो बेकग्राउन्डखौ थाबैनो आरो 1 मिनिटनि गेजेरावनो जों थाबैनो रिमुभ खालामो सोरबा नङाब्लाथ' गुबुन माबाफोराव थांनानै एपफोराव आरो माबाफोराव थांनानै लेपटपफोरावसो खालामनो गोनां जायो पुरा खस्थ' जायो एसे पुरा स्ल'नो दाननानै रिमुभ खालामनो थ' गोरलै राहायैनो माबायदि रिमुभ खालामनानै बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो हायो बेनि जेरैनो आं नोंथांमोननि सेराव एसे दिन्थिलांनाय आरो थ' सोलौ नायलांबाय थादो थ' बिदिब्ला जों फार्स्टआवनो थांनांगोन जों डाटाखौ अन खालामना लादो अन खालामना लानानै ओमफ्राय जों दानिया जों क्रम ब्राउजाराव थांसै क्रम ब्राउजाराव थांनानै जों गुगोलाव थांबाय गुगोलाव थांनानै बेवहाय जों सार्च खालामगोन दानिया जों बेयाव मा होनो बिजि रिमुभ नै आंनाव फैखादो मानोना आं बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनायाव बेखौ हेल्प खालामबाय थायोमोन मा होनो इउज खालामबाय थायोमोन बेखौनो आं बेयाव थुना होबाय बिजि रिमुभ नै ओमफ्राय बिजि रिमुभ होबाय माने बेकग्राउन्ड रिमुभ आरो ओमफ्राय जों बेयाव आपल'ड इमेज दंना आपल'ड इमेजाव थांनांगोन आरो ओमफ्राय नेटवार्क मा होनो नेटवार्कआ जोबोर मोजां आरो पुरा फास्ट जायो ओमफ्राय जों थांनांगोन ओमफ्राय नों बेयाव नुबायना आपल'ड इमेजाव नों माखौ चेन्ज खालामो नोंनि फट'फोरखौ नायदो ओमफ्राय आपल'ड इमेजखौ नायदो आरो ओमफ्राय जों बेखौनो लाबाय ओमफ्राय बेयाव दान खालामनानै ओमफ्राय जों बेयाव लडिं जासिगोन दसे सम नांगौ आरो नेटवार्कआ जेसेनो मोजां बेखिनि नै लोगोनो बेवहाय मा होनो रिमुभ जाबाय आरो बेकग्राउन्डआ ओमफ्राय जों डाउनल'डआव दंना डाउनल'डआव थुनानै हो ओमफ्राय थुनानै बेयो नै जाबायानो लोगो डाउनल'ड जाबाय जों नायहैगोन ओमफ्राय नै बेकग्राउन्डआ लोगोनो रिमुभ जाबाय आरो थ' बिदिनो बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनानै जों बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामना लानो हायो आरो बेखिनियानोमोन आरो ओमफ्राय मा होनो मोनसे खोथा आरो बेकग्राउन्ड रिमुभ खालामनो थाखाय एसे मा बेकग्राउन्डआ एसे क्लियारनो थाब्ला मोजां जायो आरो एसे मा होनो बेकग्राउन्डफ्रा जेनेबा ग्रिन गोसोम बिदिनो कालारिंनो जाब्ला बेकग्राउन्डनि सेन्सफोरा एसे थाबनो बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनाया गोरलै जायो आरो बेबायदिनो नोंथांमोनाबो गावनि बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनानै थाबैनो एडिट खालामनो हागोन आरो थाम्बनेलफोराव बरियानो क्लियारनो मोनसे बरियानो एडिट खालामनानै बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनानै लानो हागोन आरो बिबार बारि माबोरै खिबारि गोसो बायदिनो पुरा बिल्डिं थानाय माबा मा होनो ताजमहलाव थानाय मा बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनानै बिदिनो खालामना लानो हागोन आरो जायफ्रानोखि मबाइलाव गोरलै राहायैनो माबायदि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनानै लानो हायो आरो बेनि सोमोन्दै आङो दिनै एसे बुंनानै होबाय आरो थ' बेखिनियानोमोन जायफ्रानोखि एसे मा होनो एसे बुजिनायाव खस्थ' जायो आरो माबोरै मा खालामगोन होननानै एसे गोदान माबा भिडिअ खालामनाय बे मबाइलफ्राव माबायदि खालामो बिदिखौ मिथियाना बिनि थाखायसो खालामदो आरो सोरबा साननो हागौ बिखौलाय रोंबा रोङो नामा जोंलाय रोंखायोनो पुरा गावखौनो बिराद गोरों सानदों होननानै बिदि साननो हागौ नङा जायफ्रानोखि गोदान आरो रोङा बिनि थाखायसो आं बे भिडिअखौ खालामनानै सोरनोबा हेल्प जागोन साननानैसो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय जायफ्रानोखि पुरा रोंखायो बिसोर बे भिडिअखौ नायाबाबो जागोन स्किप खालामनानै दानब्लाबो जागोन थ' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ आं एसे दिन्थिलांबाय आरो माबायदि रिमुभ खालामनानै थाबैनो जों गोरलै राहायैनो 1 मिनिटावनो रिमुभ खालामनानै लानो हायो आरो बेनि सोमोन्दै दिनै आं नोंथांमोननि सेराव दिनैनि भिडिअ बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनाय जाबाय आरो थ' थेंक्स फर वाचिं ना मा बुङो बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनबाय ना मा बुङो गोदान मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय मिनि आरो बयखौबो मिनिहो रंजा आरो बयखौबो रंजाहो थेंक्स फर वाचिं टाटा बाय बाय गुड नाइट सुनु मोनो गुलु गुलु चुपु चुपु बाय बाय